नांगालनि जेनाखि बर्थमान शक्ति बा बिसोरनि जेनाखि प्रसार अभियान जोंबोथ' एसे एनै आगोलाव जिहेतु बिपिएफआव आं निजे दंमोन जों बेखौ नुनानै बुंनो हायो जे आगोलनि जेनाखि शक्तिमोन बिपिएफ दलनि बे शक्तिया दा बिपिएफ दलाव अन्तत नैबे एमपि भटखौ देरहाहोनो थाखाय जथेस्थ' नङा। दिनैहाय बे जमदुवार एमसिएलए समस्तियाव जोंना बिजेपि इउपिपिएल एजिपिनि जौथ' भाबै बेहाय नैबे मास गेटारिंखौ खालामनाय जादों। दा उद्देश्यआथ' बेनो जे फैबाय थानाय जेनाखि बिसारथि 1 नं क'क्राझार लकसभा समस्तिनि केन्डिडेट जयन्त बसुमतारीखौ देरहाहोनायनि बाथ्रा। दा बेखौथ' देरहागोनाथ' खाथांखा बेखौ बयबो मिन्थिखागौ बेखौ बै फंसे बाथ्राखौनो बारे बारे बुंबाय थानाय जायो। दा जोंनि जेनाखि प्रस्तुति जे जिहेतु देरहानायजोंल' नि उद्देश्यजों जों माने बे केम्पिंफोरखौ खालामाखै जे जों देरहाबाय नालाय एसे गोगोम रोखोमनि एसे गिदिर जेरेखम जोंनि सोरबा बुंदों 2 लाख सोरबा बुंदों 3 लाख जों दा बेफोरखौ लानानै नुयो जे जों न्यूनतम माने 2 लाखनि गोजौआव हयथ' 3 लाखसिमबो सहैनो हागौ बे रोखोमनि पर्यायाव जों देरहागोन जों बेखौ माने दा थिकै बेखौ बुंनो हायो आरो खारन जोंनि कार्यकर्ता बा रायजोनि जेनाखि सहारि दिनै रायजोफ्रा स्वेच्छायैनो बुंदों जे व्यक्तिगत जेनाखि बेनिफिट अनसुंथाइ मोननाय अरुणोदय मोननाय सेल्फ हेल्प ग्रुपनि रां मोननाय रायजो राजाफ्रा गाव गावसोरनि स्वीकार खालामदों आरो गोसो खुसियै जों सोंनायाव मिनि खुसि आखाइ थिखांदों। गतिके बेनो फोरमायो जे रायजोफ्रा इतिमध्य गावबा गाव सिद्धान्त लाखाबाय जे इउपिपिएल दलनि ट्रेक्टरावनो भटखौ होगोन। बे बियाबाव बबे दोलोखौ जागोन होननानै बेवहायथ' सोरबा कन्टेस्टआव फैगोन माथो नुहुराखै बेहाय नांगालनिफ्राय एसे एनै दा मिटिं खालामनायफोरखौ नुदों खिन्थु खारन बै समाव गिदिर गिदिर बा साननो हनो गोरों गोबां बिपिएफनि सोद्रोमाफ्रानो दा हाग्रामा बिथांजों गैलिया बिसेस करि खोनानाय मथे आगोलनि बारग' मन्त्रि कन्दन ब्रह्म बिथाङाबो दिनै हाग्रामाजों गैला हयथ' सानसे साननै उनावनो बबेबा दलाव थांनो हागौ बेखिनिखौ मिडियानि दारै मिन्थिनो मोन्दों। दा आंबो दंमोन आरो गोबाङानो दिनैहाय बिथांजों गैलिया खारन गैयैनि मेन खारनानो बिथांनि जेनाखि गावनि खामानि बिपिएफनि जेनाखि खामानि मावनायनि स्टाइल बे स्टाइला गाव जेखौ सानो सोरखार हाग्रामा महिलारि बिथाङा गाव जेखौ सानो बे हिसाबैसो मावो। आं साननाय एबा सोरबा मावथिफोरनि साननाय बिसोरनि खोथा मथे बा साननाय हनायजों खुनु धरननि सिद्धान्तफोरखौ लानाय जाया। बिनि थाखायनो हयथ' साननो गोरों माखासे गोबां मावथिफ्रा बिथांनिफ्राय नागारनानै फैनाय जायो।